गुबुन हारिफ्रा जोंनि सायाव माबादि नोजोरजों नायो आरोना जोंनि मानसिखौ जोंनि हारिखौ माबादि गोसोजों साननानै दङ बिसोरनि जोंनि हारिनि सायाव बिसोरनि साननाया माबादि नोंथांमोना नायनानै लादो आरोना बे भिडिअनि गेजेरजों। हेल' लोगोफोर, मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना बे समावहाय हरखाबैब्लाबो आरोना जों नुगासिनो आरोना फेसबुकआवहाय ससियेल मिडियाआवहाय सासे मानसिया मा होनदों जोंनि बड'फा इउ एन ब्रह्मखौहा सासे उदखारि मानसिया माबायदि इसेबां सनमान मोनदों बेफोरबायदि बाथ्राखौ बियो दिनै लिरनानै पस्ट होदों आरोना। स' जेबोखौनो मिथिया जानो हागौ आरोना बियो इउ एन ब्रह्मनि बागै आरोना, बेखायनो बियो दिनै बेबायदि बुंनो साहस मोनदों। ओरैनोब्लाबो जोंनि बर'फोरखौ बिसोरो बेबायदि मान सनमान मोननो गोनांनिफ्राय बाजाखायो आरोना, जोंखौ जोबोद गोसा मेगननि नायखायो आरोना बिसोरो। थ' बेबायदिनो दिनै बियो गावनि गोरोन्थिखौ दिन्थिनानै लाबाय आरोना, बा जोंनि बर'फोरनि सायाव माबादि नोजोरजों नायो बिसोर मानसिफ्रा जोंखौ बर' हारिखौ, बेखौ दिनै बियो गावनि बेबायदि आखुजोंनो दिन्थिनानै लाबाय आरोना। बेखौ जों दिनै मोनखादों आरो सांग्रां जा जोंनि मानसिफ्राना माबादि नायनो बाखायो जोंनि हारिनि मानसिफोरखौ आरोना, बिसोरो जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिया माबादि नायनो बाखायो बिसोरनि बेबायदि पस्ट होनायफोराव बाथ्रा रावफोरावनो ना जोबोद गाज्रि गाज्रि बुंखायो डाइरेक्ट ना, कसारि बेफोरबायदि रायखायो बिसोर आरोना। दिनैबो बे इउ एन ब्रह्मनि सायाव सासे उदखारि मानसिया माबायदि बेबायदि सनमान मोननो हागौ बेफोर बाथ्राखौ दिनै पस्ट होलायलायदों आरोना। जोबोद जोंनि सायाव बेसेबां जि बे गाज्रि साननायजों गाज्रि गोसोजों ना जोंनि हारिखौ माबादि सानो नायो बिसोरो, नोंथांमोना बिनि पस्टनि गेजेरजों मिथिनानै ला आरोना। बेखायनो जों बर'फ्रा सांग्रां जा, खौसे जा, गोख्रों जा ना, जोंनि खर'खौ बाहाय। जों माबादि खालामोब्ला जों खौसे जानानै बोलोगोरा जाफिननो हागोन ना, बे राजखान्थिनि गोहोआव थानानै जों गुलाय गुजाय थाबाय थायालासिनो माबादि गोख्रों जानो हागौ। नै अहिंसानि लामाजों दिनै इउ एन ब्रह्मआ ना बड'फाया बर' हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन। बेबादि मानसि ना अहिंसाजों आगान सुरनाय मानसिखौबो दिनै माबादि ना बुंदों दिनै बिसोरो ना, बम होनानै बुथारदों होनलायलायदों आरोना। मालानि समाव बम होफेरनाय बियो, मालानि समाव सोरनि जिउखौ लाफेरनाय बियो ना। महात्मा गान्धीनि अहिंसा लामाजोंसो बियो बड'लेण्ड सोमावसारदोंमोन आरोना। दिनै बियो बेबायदि पस्ट होनानै जोंनि बर' हारिनि सायाव जे गावसोरनि हारिया गावसोर माबादि नायनो बानाय गाज्रि साननाया जोंनि सायाव दङ बेखौ दिनै फोरमायबाय आरोना बियो। रायजो राजा नोंथांमोन मा सानो दिनै बेफोरबायदि बाथ्रानि फारसे? नोंथांमोना ना कमेन्ट खालाम, लाइक शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै आरोना, बर'नि थै दंब्ला बर' हारिखौ मोजां मोनोब्ला आरोना, थैयाथ' दंखायो अब्लाबो आरोना। स' नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो लाइक कमेन्ट खालामनांगौ आरोना। दिनै बेफोरबायदि पस्टनि सायाव नोंथांमोना बे फट'खौ नायनानै ला आरोना, माबादि होदों बियो ना, माबादि लिरनानै होदों नोंथांमोना नायदो। लोगोसे चेनेलखौ साबसक्राइब खालामलायदो आरोना सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला। थ' भिडिअखौबो गोलाव खालामनो सानाखै आरोना लोगोफोर, एसेयावनो फोजोबबाय, गोजोन्थों, बाय।